गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बर' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बङाइगावआव जोनोम जागोदान जावजा गथ'फोरखौ फाननायनि अजद नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बङाइगाव जिल्लानि सा सालमारानि घिलागुरि गामिनिफ्राय मोनसे जिंगासिनो गोनां जाथाय नुजाथिदों, जेराव सासे जरानि सायाव गावसोरनि जोनोम जागोदान जावजा गथ'फोरखौ फाननायनि दाय दं। खौरांनि बादियैब्ला प्रणब दास आरो बिथांनि बिसि बुद्धु दासखौ 27 मेआव बङाइगावनि मोनसे गावारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, जेराव बुद्धुआ जावजा गथ'फोरखौ जोनोम होदोंमोन। देहा फाहामसालिनि मावफारियाफोरा रोखा खालामदोंमोन दि बिमा आरो गथ' सानैखौबो दिदोम थासारियाव हगारनाय जादोंमोन। बबेखानि न'आव फैफिननायनि उनाव जराया दाबि खालामदोंमोन दि जावजा गथ'फ्रा थैबाय आरो बिसोरनि जोबथा बिदाय होनाय जादोंमोन। प्रणबनि बिमाया होनाय मोनसे बिबुंथि गामिनि सुबुंफोरा सन्देह खालामदोंमोन आरो बे बाथ्राखौ जिल्ला खुदिया रैखाथि मावख'नो फोरमायदोंमोन। पुलिस आरो गथ'सा रैखाथि मावख'गिरिफोरनि मोनसे जाथायाव हानजाया जरानि न'आव सिग्रोमदोंमोन, नाथाय सानैबो गोमानानै दंमोन। मोनसे एफआइआर होनाय जादों आरो गथ'साफोरखौ फाननायनि सन्देह खालामनाय जादों। सैथोखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थि सा 30 बादायग्रा सोद्रोमाफोरा बिपिएफआव हाबदों। हाग्रामाया 29 काउन्सिलनि मासिफोरखौ थांखि लादों। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिसि बिसायख'थिखौ खाथि सौफैनाय लोगो लोगो गोख्रों फोथायनाय दिन्थिगासिनो दं। मंगलबारखालि बिथाङा चिरांनि काजलगावआव थानाय बिपिएफनि मावख'आव खुंनाय मोनसे जयनिं हाबाफारियाव कंग्रेस, बिजेपि आरो एआइइउडिएफनि सा 30 गोदान सोद्रोमाफोरखौ बरायदों। महिलारिया बुंदोंमोन दि गुबुन गुबुन दोलोफोरनि दैदेनगिरिफोरनि मददआव बिपिएफनि सायाव बांलांनाय फोथायथिखौ दिन्थियो। बिथाङा बुंदोंमोन, सुबुंफोरा फिन खेबसेबाव जोंनि दैदेननायाव गावसोरनि फोथायनायखौ दोनगासिनो दं। बिथाङा अदालगुरि आरो बाक्सानि माद्रासा फोरोंगिरिफोर आरो आलिम उलेमामोनजों सावरायदोंमोन आरो बिथांमोनखौ खोथा होदोंमोन दि जुदि बिपिएफआ गोहोआव फैफिनोब्ला बिसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय जागोन। बिसायख'थिनि फिथायनि इयुनखौ बुंनानै महिलारिया बुंदोंमोन दि बिपिएफआ 29 मासि मोननो हागोन, जेराव उदालगुरि, तामुलपुर, मुसलपुर, चिरां आरो कक्राझाराव मख'जाथाव देरहानायजों जागोन। इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर'नि सोंखारिनायाव महिलारिया बुङो दि बिथाङा मोनसे मोननैल' मासि मोननो हागौ। आं 17 बोसोरखौ थार गोसोजों रायजो राजाखौ सिबिनो थाखाय बावबाय। बिथाङा घुस लानायनि सिगांनि दायफोरखौ नंखाय होननानै नेवसिगारदोंमोन आरो बिजेपिजों जेबो राजखान्थियारि बाहागोआरिखौ नेवसिगारदोंमोन। थामथि खौरां दङ गेबें भटार फारिलाइखौ रोखा खालामनो थाखाय तामुलपुराव फोरोंथाय होनाय बिएलअ'फोरखौ फोरोंथाय होदों। 33 तामुलपुर एसटि विधानसभा बियाबनि बुथ थाखोनि मावख'गिरि बिएलअ आरो बिएलअ नायदिंगिरिफोरनि थाखाय दिनै तामुलपुर फरायसालिमानि बनरगावआव फोरोंथाय हाबाफारि खुंनाय जायो। बेनि थांखिया बिसायख'थि फारिलाइनि गेबेंथि आरो रोखाथिखौ साबसिन खालामनाय। जथुम्माखौ जिल्ला कमिसनार पंकज चक्रवर्तीआ बेखेवदोंमोन, जाय गोरोन्थि गैयै भटार फारिलाइ बानायनायाव बिएलअफोरनि गोनांथार बिफावनि सायाव नोजोर होदोंमोन। बिथाङा बिसोरखौ सुबुंखान्थियारि बिखान्थिनि रैखाथिनि थाखाय गोनांथार गोसोजों आरो जिउ राहायारि महरै खामानि मावनो खावलायदोंमोन। फोरोंथायाव भट होग्रा रेबथुमनाय, रल सोदांनाय आरो सोफादेरनायफोरखौ रोखा खालामनो थाखाय साबसिन आदबफोरखौ लाफानाय जादोंमोन। गासै बिफानफोराव गोख्रों गोरोबलायनाय दिन्थिनानै एडिसि हेमश्री खनिकर, एसि हितेश बर', सिअ एलिमा कान्दुलना आरो बिडिअ देवा कुमार बसुमतारीजों लोगोसे मावख'गिरिफोरा नुजाथिदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ 2021 मायथाइनिफ्राय सिएम शर्मानि बादिब्ला आसामाव 1,19,000 बिघानि बांसिन हाखौ दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनाय जाबाय। आसामनि सोलिबाय थानाय हा रैखाथि नाजानायनि सायाव मोनसे गिदिर आपडेटआव चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव फोसावदोंमोन दि 2021 मायथाइयाव बिजेपि दैदेननाय सोरखारा बिबान सामलायनायनि उनाव 1.19 लाख बिघानिबो बांसिन सोरखारि, हाग्रामा आरो धोरोमारि हाफोरखौ आयेन बेरेखा दखल खालामनायनिफ्राय उदां खालामनाय जादों। गिबि मन्थ्रिया रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन हा फोसाबनाय हाबाफारिफोरनि गेजेराव मोनसे बुंनायनि सायाव मोनसे गुवारै फोरमायथि बेयाव होनाय जाबाय। गुवाहाटीआव मोनसे खौरां मेलाव
सीएम शर्माया बुंथिदोंमोन दि सनितपुर, लखीमपुर, दरं, हजाय आरो गवालपारा बायदि गाहाय जिल्लाफोराव दखल खालामग्राफोरनिफ्राय फ्राय 160 बर्ग किल'मिटार हाखौ आवग्रिफिननाय जादों। बिथाङा बोखांनो हानाय हानि मोनसे गाज्रि थासारिखौ फोरमायदोंमोन। 84,743 बिघा बेयो अरन हामोन। 3,643 बिघा गायजों रिजार्भ हा, 26,713 बिघा खास सोरखारि बिगोमा हा, सत्र नामघर आरो थानसालिफोरनि 4,449 बिघा। शर्माया बुंथिबावदोंमोन दि बेफोर दखल खालामनाया हरसेयावनो जायाखैमोन। हाखौ मोनफिननो थाखाय गोबां बोसोरनि खुंथायारि नाजानाय आरो राजखान्थियारि थांखि लानो गोनां जादों। बयनिख्रुइ बांसिन रिकभारि जानाय जौसिन जिल्लाफोरनि गेजेराव 39,527 बिघा स्रांजानायफोरजों लोगोसे सनितपुरा फारिलाइनि बयनिख्रुइ जौसिनाव दङ। दरंआ 17,900 बिघानि बांसिन बिनि उनाव फैयो। लखीमपुर, हजाय, गवालपारा आरो श्रीभूमियाव मोनफ्रोमबो रोजा रोजा बिघा मोनफिननाय नुनो मोन्दोंमोन। नोगोरफोराव बिफां दाननायखौ लानानै आबहावायारि हानजाफोरनि सोंखारिनायनि सायाव गिबि मन्थ्रिया फिननाय होदोंमोन। जेब्ला गुवाहाटीआव बिफांफोरखौ दानस'नाय जायो अब्ला बिसोरो हेंथा होयो। नाथाय जेब्ला जों बुरहा चापरि आरो फबा बायदि जायगाफोराव अरनफोरखौ फोसाबफिननो, जेराव मैदेरफोरा बिसोरनि उनाव फैफिनदों, अब्ला रावबो रायज्लाया। बेयो नंगुबै सोरबिथिङारि रिकभारि। शर्माया सुबुं सानखोआरि सोलायनायफोरनि सोमोन्दै दाय होनायफोरखौ बिबुंसार होनानै बुंदोंमोन दि माखासे नखरफोरा गुबुन ओनसोलफोराव आयेन बेरेखायै हा दखल खालामनो थाखाय बरपेटा, नगाव आरो मानकासार बायदि जिल्लाफोरनिफ्राय जायगा सोलायदोंमोन। बिथाङा सांग्रांथि होदोंमोन दि जुदि बेफोर खामानिफोरा सोलिबाय थायोब्ला फैगौ 20 जिथाइयाव मोन 20 उफ्रा अरन रिजार्भफोराव गोमालांनो हागौ। शर्माया गेजेरारि दाबिफोरखौ नेवसिनानै गोख्रोङै बुंथिदोंमोन दि बेयो लेन्ड जिहाद नङा, बेयो आसामखौ रैखा खालामनो मोनसे जिहाद। जों असमिया सिनायथिखौ रैखा खालामगासिनो दं। गिबि मन्थ्रिया बे आयदानि गोनांथार गोनांथिनि सायाव गोसो होनानै फोरमायोदि गासै आसामाव दासिमबो 63 लाख बिघासो हाया आयेन बेरेखायै दखल खालामजानाय, जेराव 29 लाख बिघा हाग्रानि हाबो दं। बिथाङा बे जेंनाफोरनि थाखाय सिगांनि कंग्रेस खुंथायफोर आरो माखासे मावख'गिरिफोरनो दाय होनायखौ खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 5थि खौराङाव दङ क'क्राझाराव मोनसे हाइ पारफर्मेन्स स्पर्ट्स सेन्टार बेखेवदों। बिटिआर ओनसोलाव गेलेमुनि थाखाय मोनसे मख'जाथाव दावगानाय मानोना बे मिरुखौ एथलेटिकफोरनि थाखाय फोरोंथाय आरो फिन फरायसंफिननायखौ बांहोनो थाखाय गायसननाय जादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जेटि र'डआव थानाय बे सुबिदाया रायजोआव गावनि रोखोमनि 3थि सुबिदा, जायनि थांखिया बड'लेण्ड आरो गाहाम आसामनि रोंग'थि गोनां एथलीटफोरखौ मदद होनाय आरो फोरोंथाय होनाय। 28 कौटि रां थिसननायजों लुजानाय बे गोदान मुगानि सुबिदाखौ नुमलीगढ़ रिफाइनारि लिमिटेड आरो अइल इन्डिया लिमिटेडनि CSR बिहोमाफोरजों पुंजी होजानाय जादोंमोन। बेवहाय एथलीटफोरखौ देहायारि फोरोंथाय, दुखु मोनफिननाय आरो हामफिननायाव हेफाजाब होनो थाखाय गोदानथार गेलेमु बिगियाननि आगजुफोर दं। बे हाबाफारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय प्रमद बर', गेलेमु मन्थ्रि नन्दिता मन्थ्रि इउजि ब्रह्म आरो अलिम्पिक सनानि मेडेल देरहागिरि अभिनव बिन्द्रानि बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रिया मुंख'दोंमोन दि बे मिरुआव हायुङारि आरो गेजेर हायुङारि मोन्नैबो बादायलायनायनि थाखाय ओनसोलारि रोंग'थिफोरखौ सिनायथिनाय आरो फोरोंथाय होनाय हेफाजाब होगोन। गेलेमुनि जौगानायाव सोरखारि नङै हेफाजाबनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै बेखेवनाय समाव NRL आरो अइल इन्डिया लिमिटेडनि मावख'गिरिफोराबो दंमोन। 6थि खौराङाव दङ क'क्राझाराव ग्रेन्ड सेलिब्रेशनजों लोगोसे डुरान्ड काप 2025 ट्रफी दिन्थिफुंनाय जादों। इन्डियान वेल डुरान्ड काप 134थि खुंथायनि ट्रफीखौ मंगलबार खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गोग्गानानै दिन्थिफुंनाय जादोंमोन, जेराव गोबां सुबुं थुबुर जादोंमोन आरो बे हाबाफारिया 27 जुलाइनिफ्राय 16 आगस्त 2025 मायथाइसिम मोनबा नोगोरमाफोर कलकाता, शिलं, इम्फल, जामशेदपुर आरो क'क्राझाराव जानो गोनां मानगोनां जोलुर बादायलायनायनि साननायखौ दिन्थियो। आसामनि गेलेमु मन्थ्रि नन्दिताया बे फोरबोआव बाहागो लादोंमोन आरो जोलुर आरो खौसेथिखौ जौगाहोनायाव डुरान्ड कापनि बिफावनि सायाव नोजोर होदोंमोन। बिथांजों लोगोसे मन्थ्रि इउजि ब्रह्म, MP जयन्त बसुमतारी,
भारतारि रौनिया हान्जानि लेफ्टिनेन्ट जेनेरेल गंभीर सिंह आरो गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। क'क्राझाराव थामथि खेबनि थाखाय बादायलायनायखौ खुंनाय जादों, जेराव साइ-एस-जि मिरुआव बादायलायनायफोरखौ नुनो मोनगोन। रिपर्टनि बादिब्ला बे बादायलायनाया बड'लेण्ड एफ.सि., कार्बि आंलं मर्निस्टार एफ.सि., आइ.टि.बि.पि. आरो पान्जाब एफ.सि. बायदि हानजाफोराव बादायलायनाय जागोन। स्निथि खौराङाव दङ प्रमदनि खुंथायनि समाव बेसेबां जाख्ल'नाय जादोंमोन बेनि जेबो साननाय गैया, हाग्रामा महिलारिया बुंथिदों। बि.पि.एफनि 17 बोसोर खुंथायनि समाव बि.टि.सि.आव जाख्ल'नाय सोमजिदोंमोन। बेखौनो प्रमद बर'आ बुङो, बि.टि.सि.नि बर' सुबुंफोरा नङा। 17 बोसोर बि.पि.एफनि खुंथायनि समाव बि.टि.सि.आव जेबो जाख्ल'नाय जायाखै, मानोना आंनि खुंथायनि 17 बोसोर उनावबो रायजो बेंगिरिया 9 दानसिम बि.टि.सि.खौ खुंदोंमोन। जुदि आं माबाफोर जाख्ल'नाय खालामनायमोनब्ला रायजो बेंगिरिया आंखौ हमगौमोन, नाथाय आं हमजायाखै। बेयो फोरमान जाबाय दि आं आंनि 17 बोसोर खुंथायनि समाव जेबो जाख्ल'नाय खालामाखैमोन। बि.टि.सि.नि बारग' गाहाय मावफुंगिरि आरो बि.पि.एफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया दाबि खालामो। हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन दि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'आ जाख्ल'नायनि हिसाब होआखै। बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। फैबाय थानाय बि.टि.सि. बिसायख'थियाव खाफाला मोजां जायोब्ला प्रमद बर'नि इउ.पि.पि.एल दोलोआ 2 निफ्राय 3 मासि मोननो हागौ आरो खाफाला गाज्रि जायोब्ला गांसेबो मासि मोननाय नङा होनना बिथाङा बुंथिबावो। बे खेबनि बि.टि.सि. बिसायख'थियाव बि.पि.एफ दोलोआ हारसिङैनो गेलेगोन। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियावबो बि.पि.एफ दोलोआ हारसिङैनो गेलेगोन, हाग्रामा महिलारिया फोसावो। उदालगुरि जिल्लायाव मोन 10 बियाबनि गेजेराव 7 बियाब, तामुलपुर जिल्लायाव मोन 5 बियाबनि गेजेराव मोन 3 बियाब, बाक्सा जिल्लानि मोन 5 बियाबफोरनि गेजेराव मोन 5 बियाब, चिरां आरो क'क्राझार जिल्लानि मोन 19 बियाबफोरनि गेजेराव मोन 16 बियाब आरो गासै 29 बियाबफोरा गासै 29 बियाबफोराव देरहानानै सोरखार देरहागोनखौ रोखा जायो। बे बाथ्राखौ मंगलबारखालि काजलगावआव थानाय चिरां जिल्ला बि.पि.एफनि मोनसे दोलो जयनिं मेलाव बाहागो लानाय समाव खौरां बिजोंजों सावरायनायाव बुंथिनाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो मंगलबारखालि काजलगावआव जानाय मोनसे दोलोनि जयनिं मेलाव उदालगुरि जिल्लानि धोरोमारि माइनरिटि हारिनि सुबुंफोरा इउ.पि.पि.एल, ए.आइ.इउ.डि.एफ आरो कंग्रेस नागारनानै नेमखान्थि बादियै बि.पि.एफ दोलोआव हाबफैयो। हाबनाय फोरबोनि उनाव हाग्रामा महिलारिया इस्लामनि मौलवी उलेमाफोरजों मोनसे सावरायमेल खुंदोंमोन। थांनाय माखासे सानफोरनिफ्राय हाग्रामा महिलारिया धोरोमारि बाङाइ सुबुं अनजिमा थानाय हारिनि सुबुंफोरजों गले-गले सावरायबाय थानायखौ नुनो मोनदों। बि.पि.एफनि लेङाइ आफादगिरि सुद्ध बसुमतारी, काउन्सिलर पानिराम ब्रह्म, जेम्स बसुमतारी आरो बि.पि.एफ दोलोनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरा मंगलबारनि जयनिं मेलाव बाहागो लादोंमोन। 8थि खौराङाव दङ रैखाथि हान्जानि अपारेसनाव गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा बेसाद जब्द। आसाम नाइट बासनिफ्राय 32 लाख नोगोद रां पान मसला कुपन जब्द खालामदों। मोनसे गिदिर जब्द खालामनायाव आसामाव केट्रि पुलिसआ नाजिरानिफ्राय गुवाहाटि फारसे थांबाय थानाय गंसे हरनि सुपार बासनिफ्राय पान मसला प्रमशनेल कुपननि बान्डोलजों लोगोसे नोगोद 32 लाख रां जब्द खालामदों। अपारेसना धुपगुरिनि मोनसे नाका चेक पइन्टआव जादोंमोन। नायदिंनायाव पुलिसआ गोबां दिथागिरि पान मसला, शर्ट स्क्रिट एन्ड पिन, कुपन आरो डिस्काउन्ट टिकेटफोरजों लोगोसे 500, 200 आरो 100 नि नटफोरनि बान्डोलफोर नागिरना मोनो। सालायगिरि आरो हेन्डीमेनजों लोगोसे 4 सुबुंफोरखौ सोंनाय-फिननायनि थाखाय लानाय जादों। जब्द खालामनाय नोगोद रां आरो कुपनफोरा दा पुलिसनि आवथायाव दं आरो आयेनारि राहा लानाय जादों। आरोबाव नायबिजिरनाया दायो सोलिगासिनो दं। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।